मानसि सिनायाबा जायो आंना ओरै माबा खिथानो खोन्थानो जागोन दै माने नाव गाखोदों होननानै नामबानो जागोन र' आंना ओरैबायदिसो आं बांसिन मानसिखौ इम'जि बांसिन देखायो सिनायालै ओंखारलालाय बेनिफ्रायनो wow na Dawaj, kiepaj, o.
Jebak. Sama bang. Anh nhỉ? Udah kalau enggak. Daerah udah bawan silang. Masih silang mau ya. Sudah banget sih bang. Wah,